लोगोफोर बिराद मानसि हाउसआव एकदमबारे फोथारा बुंजोब्बाय जोङो नैबे सिङाव साखोमादों खुलुमबाय लोगोफोर जों दा गुवाहाटियाव सफैबाय नैबे स्टाफ कलेजनि मोनसे माबा स्टाडिखायदों आं बे स्टाफ कलेजाव जोङो गारिखौ पार्किं खालामबाय जे खानापारा भेटेनारि कलेज बे फिल्डआवहाय डिस्ट्रिबिउट खालामगोन एपइन्टमेन्टफोरखौ दा जोङो थांनोसै जायखौ आंनो फार्स्ट खिथाबाय दा हाबनायाव खेबनै मोनग्रा मोना बेखौथ' आं मिथिला होमबाबो आङो दा खिथागोनसै नोंसिनो एसे खिथानोसै हा साइन्स मिउजियामाव दङ ओमफ्राय साइन्स मिउजियामाव एसे मानसिया टाइम पास खालामनोसै बुंलांगासिनो दङ जोङो साइन्स मिउजियामाव सिङाव गासै बुस्थु नायबावनोसै नायगासिनो दङ गाखोबोगासिनो दं गोजौआव साइन्स मिउजियामाव गोजौआव एसे माबा नायनानै जोङो 한대요 멀었었나? देखो बावा आखाइबोन थाङोनो बावा आखाइबो माने दावखोयो बिदिनो फागारलाय हाखरबाय माबा राननायसो दंसै पस्ट माबा राननायसो आयु भिर जाजोब्बायलै मानसिफ्रा माबायदि जाखो गेदारिङानो लायगोरा आयु ओरैबो दं